गहपुर हालामनि gwhwpurini गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव मेट्रिक आनजाद लिरगिरिफोरजों लोगोसे दिथागिरिफोरनिबो होंगो दोंगो। दिनैनिफ्राय आसामाव जागायबाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा मेट्रिक आनजादा। हादरसानि गं 944 आनजाद मिरुआव गासै 4,29,488 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर नोगोरनि सानजा फारसे 3 किल'मिटार जानथायाव थानाय gwhwpurini गोजौसिन गेजेरारि फरायसालि आनजाद मिरु गं 8 फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा गासै 467 जन आनजाद लिरगिरिफोरा आनजाद मिरुआव जिरायदों। मख'नो गोनांदि देग्लाय 2025 मायथाइनि आनजाद मिरुआव सेबानि गोख्रों बिथोनफोरा गनायथाव। आनजाद लिरगिरिफोरखौ आनजाद मिरुनि गाहाय हाब्लांनि सिगाङावनो गोख्रैयै नायबिजिरनानै आनजाद मिरुसिम हाबहोनाय जादों।